दा नैबे इलेक्सन मुहुर्तआव बिजेपिआ गाव हारसिङै इलेक्सन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामाजे जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुथिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्टानि बाहेरा जेबो नङा। जोङो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै एबा मावाखै बे खोथाखौ गनायनानै लाथाव नङा। खारन बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसि एलेकानि जेनाखि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जेरै दानानै होदों सम्पूर्ण डेभेलपमेन्टनि खामानिखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारानो मावनानै होदों। बिथांनि दैदेननाय समाव जोंनि जायगायाव जेबो लामा सामा गैयामोन। बिथाङा लामा सामा दिहुननानै होदों, हस्पिटाल लुनानै होदों आरो बेबायदिनो इरिगेसन लुनानै होदों। बहुद खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। दा बेनिखायनो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। खारन बिथाङा जोंनाव हाजारथा खामानि मावनायनि मादाव परबतझरावबो माखासे खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। बिनि बिदिन्थिया जोंहा दङ। दा ओंखायनो जोङो बुङो जे हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां बिहोमा जोंनि परबतझरावबो दङ। खारन जोङो ओंखारनो थाखाय लामा सामायानो गैयामोन। आरो मोनसे समाव बिथाङा होनदों जे जेसेबां जगाजगनि फिसा फिसौ लामा दङ माखासेया ब्लेक टप जादों गामियावबो आरो माखासे लामाफोरखौ हान्था मेलानि सुबिदानि थाखाय बिथाङा लामाखौ दिहुननानै बेखौ आर्ट वर्क ओमफ्राय सेन्ड ग्रेभेलनि खामानि मावनानै हान्था मेलानि सुबिदाखौ खालामनानै होदों। आरो बिथाङा बुंदोंमोन जे जेसेबां लामानि खामानि मावनांगौ दङ जे न'खरनिफ्राय न'खरसिम थांनाय लामाफोरल' बाखिसै, बाद बाखि लामानि खामानिफ्रा जों मावखाजोब्बाय बे खोथाखौ बुंदों। दा ओंखायनो आं सानो बे 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामाजे जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुथिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्टानि बाहेरा जेबो नङा। बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जेनाखि इलेक्सन जानानै थांबाय बे इलेक्सनाव इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोनहा आलादा आलादायै इलेक्सनखौ गेलेनानै उनावहाय मोननै दला ज' जानानै बिपिएफआ जुदिव संख्या गरिष्ठ मोनदोंमोनब्लाबो बिपिएफखौ सरकार दानायनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव दोनदों। आरो लिलि हटेलाव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिआरनि सरकारखौ दादों। आरो इसिबां सम 5 बोसोरसिम बिथांमोनहा मोननै दलजों ज' जानानै सरकार सालायबाय। दा नैबे इलेक्सन मुहुर्तआव बिजेपिआ गाव हारसिङै इलेक्सन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। दा बे अबस्थायाव बिथांमोना नुहुरदों जे हारसिङै इलेक्सन गेलेनानै देरहाबोनानै एखक संख्या गरिष्ठ मोननानै सरकार दानांगौआ बिथांमोननि थाखाय जोबोद गोब्राब। दा बेनिखायनो हयथ' जानो हागौ जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ बिथांमोनहा ज' जानानै आन्चलिक दल हिसाबै बर' हारिनिनो राजनितिक दल हिसाबै ज' जानानै बिजेपिनि बेरेखायै ज' खौसे गसङोब्ला मोजां जागोन बेखौ सानदों। खिन्थु खोथाया जिहेतु बिपिएफआ मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टी गावनि मत आदर्शखौ लानानै बिपिएफआ दिनैसिम थांनाय बिटिसि इलेक्सन 2005 सननिफ्रायनो बे पलिटिकेल हान्जाखौ दैदेनबोगासिनो दङ। गतिके गावहा मोनसे स्ट्रं एइम्स एन्ड अबजेक्ट दङ। दा बेनिखायनो
मोन्नैबो दला जुदि एकत्रित जानांगौ बा खौसे जानांगौ होननानै बुङोब्ला मा सर्तआव एकत्रित जागोन बेवहाय माखासे सर्तखौ जुदि मोखाङाव लाबोयोबासो जोङो साननो हागोन जे नैबे सर्तनि थाखाय ज' जादों। खिन्थु थांनाय एमपि इलेक्सननि आगोलबो इउपिपिएल दलनिफ्राय बे एखे स्ल'गानखौनो जों खोनानो मोन्दोंमोन। खिन्थु थाङै थुङै बे समसिमहाबो एकत्रित जानायनि बाथ्राया सफैयाखिसै जायाखिसै। दा बिथांमोनहा परख' भाबै नैबे इलेक्सननि सिगां बे स्ल'गानखौ लाबोनायखौ आं सानदों आरो बे आंनि बेक्तिगत अभिमत, हयथ' नङाबो जानो हागौ बा जानोबो हागौ, जे बिथांमोनहा दिनै एसे लोरबां अबस्थायाव फैनाय बादि मोननायखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ ज' जायोबा मोजां जागोन होननानै सानदों नामा, ना माबा मोनसे स्ल'गान लाबोनानै जे जोङो खौसेथिनि थाखाय जे होख्रावदों एबा स्ल'गान होदों बेवहाय हाग्रामा महिलारिया खौसेथि लुबैयाखै, बे दुरनांखौ होनो नागिरदों, आं बेखौसो सानदों आरो। दा साननो गोनां बाथ्राया बेनो जे स्ल'गानखौ लाबोबायब्ला बिथांमोनहा बिजेपिनिफ्राय ओंखारबोनांगौमोन बै समावनो, आरो बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै मोन्नैबो दलनि गेजेराव मोजां मोनसे डिसिसन लालायनायनि गेजेरजों सिट शेयारिंआनो जा बा सोरखौ चिफ हिसाबै प्रक्षेप खालामनाय जागोन बेफोर खोथाफोरखौ मोजां क्लियाराव लाबोनानै सावरायलायोबा हयथ' इउनिफिकेसनाव फैनो हागौमोन खोमा, आं बेखौ सानदों। खिन्थु दिनैनि बे मुहुर्तआव जे खेथ्रआव बिपिएफ हान्जाया मोनसे आन्चलिक राजनितिक दल हिसाबै आवगायगासिनो दङ आरो इलेक्सननि मुहुर्तआव बे स्ल'गाना बधय खामानियाव फैनाय नङा। बिपिएफआ गाव हारसिङैनो भट गेलेगोन होननानै बुंगासिनो दङ आरो बेबायदिनो माखासे हाबाफारिखौ लानानै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ हान्जाया आवगायलांगासिनो दङ आरो प्रत्येकता समस्तियावनो दिनै नुनो मोनदों जे रायजो राजानि बिपुल समर्थन, जोंनि जेनाखि ग्रासरुट लेभेलनि कर्मकर्ताफोर दङ बिथांमोनहा प्रत्येक बारावनो जायगा जायगा जिखुनु बुथ लेभेलाव बिपुल संख्यक रायजो राजानि समर्थन आदाय खालामदों आरो जोंनि दलाव दलनि आदर्श बेखौ मोजां मोननानै हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामगासिनो दङ। गतिके बिपिएफआ रायजोनि जोबोद मोजां अनसायनायखौ मोनदों आरो आं आसा खालामो फैगोन समाव बिपिएफआ निस्सय बिटिसि सरकारखौ माने आखायाव मोननो हागोन आरो बिटिसिखौ जोबोद मोजाङैनो दैदेनलांनो हागोन होननानै आं सानदों। आं एक्सुवेलि परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटिनि नङा, सेन्ट्रेल बिपिएफनि वान अफ द सेक्रेटारिस। दा बे हिसाबै आङो पार्टिनि मोजांखौ जेब्लायबो हास्थायगोन आरो पार्टिनिनो खामानि मावगासिनो दङ। दिनै जों नुनो मोनदों परबतजरा होननानै बुङोब्ला बे 1 नम्बर समस्ति आरो बे समस्तियाव 70,000 भटार्सफोर दङ, 70,000 एन्ड सामथिं 70,067 भटार्स बे समस्तियाव दङ। दा जोंहा मोनसे फोथायनाय दङ। माबोरै फोथायनाय दं होनना बुङोब्ला थांनाय परिषदीय इलेक्सनाव जोंनि जायनाखि बर्तमान स्टेन्डिं एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा आइजो केन्डिडेट जानानै गोबां भट मोननानै परबतजरानि एमसिएलए हिसाबै बिसायख'थियाव देरहालांनो हादों। ओमफ्राय थांनाय माबायावबो एमपि इलेक्सनाव जोङो गुबुन गुबुन दलनिफ्राय परबतजरा समस्तिनिफ्राय जानाय एमएलए समस्ति परबतजरानिफ्राय जोङो बांसिन भट आदाय खालामनानै खाम्फा बरगयारि बिथांनो होहोनो हादोंमोन। नाथाय दुर्भाग्यबशत बिथाङा जेनदों, खारन गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय एसे खम भट मोननाय जादों। दा दिनै बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव गैलिया, किन्तु बर्तमान जायनाखि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा आइजो जानो हागौ, किन्तु आइजोब्लाबो
बिथांनि जेनाखि मनोबल आरो बिथांनि खामानि मावनायनि जेनाखि उद्यम आं बेखौ जोबोद बाख्नायो। बिथाङा गुबुन गुबुननिख्रुइ बांसिन गावनि समस्थिनि रायजो राजाफोरजों थांनानै मत बिनिमय खालामगासिनो दङ। सम सम जोंबो थांफायो। जोंनि बे पर्बतजरायाव गासै 87टा बुथ कमिटि दङ। बे बुथ कमिटिफोरनि जायफोरनाखि मेम्बारफोर दङ, दायित्व गोनां मानसिफोर दङ, बिथांमोनजों बिथाङा सघने मत बिनिमय खालामबाय थायो। आरो जों नुनायाव बिथांखौ बयबो अनसायदों। जों रायजोनि खाथियाव जेबो माबा लानानै थांथ'वाखै। जोंहा खुनु बिरोधि हान्जानि एमसिएलए हिसाबै जोङो रायजो राजानो नैबेखौ होगोन नैबेखौ होगोन होननानै जों जेबो बुंथिनो हायाखै। थेवबो जोंनि जेनाखि आदर्श बिटिसिखौ रैखा खालामफिननांगौ, बे उद्देश्यखौ सिगाङाव लानानै जोङो रायजोनि खाथियाव साफिदोङो। आरो रायजोआ जोंखौ बिपुल संख्यक समर्थन होगासिनो दङ। दा बेनिखायनो आं सानो फैगोन 2025 सननि जेनाखि परिषदीय इलेक्शन, बे परिषदीय इलेक्शनाव 1 नं पर्बतजरा समस्थिनि दानि जोंनि जेनाखि स्टेन्डिं एमसिएलए मुनमुन ब्रह्म, बिथाङा बिपुल संख्यक भट मोननानै देरहासार जाबावगोन। आरो देरहासार जानानै जुदि सौभाग्य क्रमे जोंनि बिपिएफ हान्जानि मत आदर्शखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा जुदि नैबे 2025नि इलेक्शनाव अनसायोब्ला, जुदि बिपुल संख्यक भट मोनोबा, संख्या गरिष्ठ जायोब्ला, जोङो सासे गोख्रों मावथि हिसाबै इएम हिसाबै जोङो मुनमुन ब्रह्मखौ मोननो हागोन। आरो बिथांनि हेफाजाबजों जोङो गोबां खामानिखौ मावनानै रायजोफोरजों गोरोबनानै खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बासबारि फाग्लिजरा होननाय गामियाव बिटिआर गभर्नमेन्टआ आदानि ग्रुपनि थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय 3600 बिगा हा आबन्टन होदों। आरो बे आबन्टन होनाय बाथ्राखौ बे गामियाव थानाय रायजो राजाफ्रा आगु जेबो इनफरमेसन मोनाखै। ओमफ्राय मोनसे खोथा जाहैदों, बे हाखौ आबन्टन होनो थाखाय पर्बतजरानि जे लेन्ड एडभाइजारि बर्ड दङमोन, थारिखफोरखौ आं गोसोआव गैला, हरखाबै स्पेसियेल मिटिं कनभेन खालामनानै आबन्टन होनायनि जेनाखि प्रस्ताब, बे प्रस्ताबखौ लाहोनाय जादों। आरो माखासे समनि उनाव रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ मिथिनो मोननाय लोगो लोगो बे गामिनि आरो खाथि खाला गामिनि रायजो राजाफ्रा समखिखांदों। मानो समखिखांदों होनना बुङोब्ला, जे बासबारियावनो जागायनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जेनाखि आन्दलन, बे आन्दलना मेइनलि बर' जाथिनि थामोनथा, जोंनि राव हारिमु, बेखौ जोङो गुबुनजों थाफानानै खुनु प्रकारे गोजोर खालामनो हानाय नंलिया होननानै साननाय जादोंमोन। जिहेतु आगोलाव 92 डिमान्ड चार्टार आसाम सरकारनि खाथियाव पेश खालामदोंमोनबाबो मोनसेबो मावफुंनानै होजायाखै। बिनि थाखाय जोबथारनायाव माखासे बेफोर गासिखौबो गारजोबनानै मोनथामल' मेइन माबाखौ पइन्टखौ लानानै बेवहाय मोनसे प्रस्ताब लानाय जादोंमोन। आरो बे प्रस्ताबफ्रा मेइनलि सेपारेट स्टेटनि बाथ्रानो बेवहाय फैदोंमोन। ओमफ्राय जोंनि बे जेनाखि आन्दलन, बे आन्दलना जोंनि थाखाय हा बिनाय मोनसे आन्दलनमोन। दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बेवहाय जेरावनाखि नेचारेल बिफां लाइफांफोर दङ, जेरावनाखि रायजो राजाफ्रा आबादनि मोजां हा हिसाबै बे हाखौ आबाद मावनो थाखाय बाहायगासिनो दङ, बियो खुनु गोग्लैसोनाय बालाबारि हा नङा, आबाद जायै हा नङा। बे हाखौ मोनसे कम्पानिनि गथायनायनि जेनाखि
बाथ्रा बिटिआर सरकार बिथांमोनहा सानदों बेहाय माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोनहा साननानै नायाखै आरो होनदोङो जे बे प्रजेक्टखौ बाहाय बसायोब्ला 8,000निफ्राय 10,000सिम मानसिफ्रा माखासे खामानिफ्राव हाबनानै खामानि मावनानै जानो हागोन बे बाथ्राखौ बुंदों किन्तु अल ओभार इन्डिया जेरावनाखि आदानि ग्रुपनि बेबादि पावार प्लेन्टआ 9था दंखायो होननानै जोङो गुगोल सार्च खालामनानै नुनो मोनदों आरो बे 10 नाम्बार जानो थांगासिनो दङ बै 9थायाव अनलि 3,315 वार्कार्सफ्रा खामानि मावनायनि सुजुग मोननानै दङ दा 9थायाव जुदि 3,315 जनल' खामानि मावनानै जानो हादोंब्ला नैबे 10 नाम्बारखौ सरजाबफायोब्ला बेबायदिनो बेसेबां बारायनो 1-2,000 बारायबाय 3,000 बारायबाय होमब्ला बेवहाय 8,000 10,000सिम मानसिफ्रा साख्रि मोनगोन होननायनि मा ओंथि दङ आरो बेनिफ्राय जोङो साननो गोनां माखासे गिदिरसिन बाथ्रा जाहैबाय बर्तमान सालाकाथियाव जेनाखि थार्मेल प्रजेक्ट दङ बिनि 3 गुन जागोन बियो 3 गुन जागोनब्ला बिनि पलिउसननि बाथ्राखौ जों साननांगोन बाव बारनि पलिउसन जागोन आरो बिनिफ्राय दैनि पलिउसन जागोन आरो बेबायदिनो हयथ' साउन्ड पलिउसन जानो हागौ दा बे हिसाबै जोंनि जेनाखि इयुन जेनेरेसन बे इयुन जेनेरेसननि भबिष्यतनि बाथ्राखौबो जों साननांगोन माखासेया होनदों जे सालाकाथियाव नंखायसो मानसिफ्रा थैजोब्बाय बे बाथ्रा नङा पलिउसननि जेनाखि एफेक्ट बे एफेक्टआ नगदा नगदी थैनायनि बाथ्राखौल' बुंनाय जाया लासैनो एफेक्ट जागोन रेसपिरेटरि एफेक्ट जानो हागौ बायदिसिना बेराम सोमजिनो हागौ दा बेफोरबायदिखौ जों साननानै नायनांगोन आरो जोंनि न'सुंनिफ्रायनो बे एसे गिदिर सालाकाथिनिफ्राय देरसिन प्रजेक्टआ जुदि जायोब्ला बे जायगानि रायजो राजाफोरनि अबस्था मा जागोन बाव टाउनशिप जागोन बेस्थ' जाफैगोन बाहेरानि मानसिफोर फैनानै होमब्ला जोङो जे खेथ्रआव बासबारि बायदि एलेकायाव माखासे गामिल' दङ जोङो माइन'रिटि जानानै थागोन माइन'रिटि जायोब्ला बहाय बाहेरानि मानसिफोरनि जेनाखि गिर्जाब फैनाय मानाय जों एखेबारे सिङाव थानांनाय बाथ्राखौबो जों साननो गोनां जागोन दा जेरैहाय जोंनि फुराना गामि आलंगन्ज बाहेरानि मानसिफोर साग्लोबफैनाय लोगो लोगो जोङो बे जायगाखौ नागारनानै फैनानै एसे गोलाव जायगाखौ नागारबोनाय बायदि जानानै दङ दा बेबायदि अबस्था जोंनाव फैनो हागौ उन्नतिनि नामाव जोङो जोंनि हाखौ हगारनायखौ आङो रायजो राजाफ्रा जेरै हगारनो हाया होननानै बुंदोङो आंबो बेबायदिनो सानदों जोङो हगारोब्ला जेसेबां उन्नतिनि आसा खालामदों बेनिख्रुइ बांसिन क्षतिनिसो मोगा मोगि जागोन होननानै आं बेक्तिगत भाबै अभिमत होनो लुबैयो आं बेखिनिखौनो बुंगोन